नोंथांखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबाय। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बेबायदिनो आंबो दिनै मोजाङैनो दङ। जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङैनो थाबाय थानो हाथों आरो जों इसोरखौ प्रभु जिशु ख्रीष्टखौ जोङो बाख्नायबाय थानो हाथों। जों आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों इसोरनि गोथां बाथ्रा बाइबेलनि शास्त्र सोलोंनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो जोङो आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों सानफ्रामबो जोङो इसोरनि गोथां बाथ्राखौ सोलोंनो मोनबाय थाथों। दिनैबो आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि भिडिअआव जोङो सावरायनो नागिरदों जाहैबाय जोङो मानसिफ्रा जेब्ला समाव जिशु ख्रीष्टआ जोंखौ लांनो फैयो जों बे समाव बोरैहाय थांगोन, सोर सोर थांगोन, बिनि सोमोन्दै जोङो एसे सावरायनि। बेनिखायनो नोंथांमोना जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बे भिडिअखौ नायलां, जाहाथे जोङो बयबो जयैनो दिनैनि बे सावरायनो लानायनि भिडिअनि मेइन थांखिखौ बुजिनानै मोननो हायो। जिशु ख्रीष्टनि नैथि फैगोन सिगां बुहुमाव गोबां निदानफोर जागोन। बे निदानफोरा ओरैबायदि जे आंखालाव मानसिफ्रा गोग्लैगोन, जायगा जायगा बांग्रिंफोर मावगोन, हादरफ्रा हादरनि जेंना गसंगोन, हादरजों हादर दावहा सोलिगोन। माने जिशु ख्रीष्ट मोनफैनायनि सिगां, नैथि फैनायनि सिगां बे बुहुमाव ओरैबायदि खस्थ' जागोन, माने मानसिया बे बुहुमाव थांनानै थानो थाखाय जोबोद गोब्राब जागोन। आंखालाव गोग्लैगोन, महामारिफोर जागोन, जे सोमोनांथाव डिजिसफोर मानसिनियाव फैगोन। जेखि जाया गोसोआव लाखि जे बुहुमाव थांना थानाया जिशु ख्रीष्ट फैनायनि सिगां सिगां बुहुमाव थांना थानाया गोब्राब जागोन आरो। नाथाय जिशु ख्रीष्टआ गावनि फोथायारिफोरखौ एसेबां गोब्राब सिचुएसन समसिम दोननाय नङा। जाय समसिम मानसिया थांनानै थानो सहायनो हास्लाबासिम सहैगोन, बे समसिम इसोरा जिशु ख्रीष्टआ जोंखौ गावनि फोथायारिफोरखौ दोननाय नङा। बेयो बेखिनि समावनो फैगोन। जेब्ला जिशु ख्रीष्टआ बे संसाराव फैयो अब्ला बोथोरा हरखाब सोलायगोन होननानै बुंदों। मेगन मेख्रेबसेयावनो हरखाब सोलायगोन। मेगनखौ जेरै मेख्रेबसे, जोङो मेख्रेब माने सेकेन्ड हमनानै ला, बे सेकेन्डसेयाव बोथोरा सोलायगोन। बोथोर सोलायनायजों लोगोसे जिशु ख्रीष्टआ जोमैनि रडआव बियो गोहो बोलो लानानै फैगोन। सिगाङाव बियो उन्दै महरै फैदोंमोन, एकदम नेहात सासे मानसि, मोसौ गलियाव जोनोम जाफैदोंमोन। बियो सासे मरियाम आरो जसेफ बिसिनि न'खराव बे जिशु ख्रीष्टआ नेहात महरै बियो जोनोम जाफैदोंमोन आरो बे बुहुमाव फैदोंमोन। बियो सेथि फैनायमोन। आरो दा नैथि फैनायाव जिशु ख्रीष्टआ बियो जोमैनि रडआव फैगोन आरो जोमैनि रडआव बियो सासे राजा महरैसो बियो फैगोन। सासे राजा महरैसो बियो गोहो बोलो लानानै फैगोन बे बुहुमाव। बियो गोहो बोलो, बियो बिर महरै गोहो बोलो लानानै बियो बे बुहुमाव नैथि फैनायाव फैगोन। आरो जेब्ला बे फैनाय सम सफैयो आरो बे फैयो अब्ला ट्राम्पेट साउन्ड होननानै बुंदों, जे फेंफा सुनाय सोदोबजों बियो फैगोन। माने एलार्ट खालामगोन, मानसिफोरखौ एलार्ट खालामगोन, जे फेंफा सुनाय सोदोबजों बियो फैगोन आरो बियो गावनि आर्फफोरखौ सा सोनाब सानजा खोला मोनफ्रोमबो दिगियाव, मोनब्रै दिगियाव बियो गावनि आर्फफोरखौ थिनहरनानै गावनि फोथायारिफोरखौ बियो बुथुमनानै ज' खालामगोन होननानै बुंदों। जोङो ओरैनो खुगाजों बुंलांबाय थाब्लाल' जानाय नङा। खुगाजों बुंलांबाय थाब्ला बियो फोथायजाथाव जानायबो नङा जानो हागौ। बेनिखायनो खायसेया बेखौ फोथायनो गोब्राबबो मोननो हागौ। दा बेनिखायनो जोङो बाइबेलखौ फरायनानै, शास्त्र फरायनानै जोङो नायनि शास्त्रआव मा बुंदों। माथाइनि 22 बालाबनि 36 सिरिनिफ्राय 29निफ्रायनो फरायनि जोङो। माथाइनि 24 बालाबनि 29 सिरिनिफ्राय गाहायखै फरायलांनि। बे निदाननि दिनफ्रा जोबमारनो साना सोमलांगोन, माने सानाबो जोंनायखौ होनाय नङा। जेब्ला समाव जिशु ख्रीष्टनि फैफिननाय जायो, बे समाव जि सान, बे सानाबो जोंनो पहर होबाय थाग्रा सानाबो बियो जोंनो पहरखौ होनाय नङा, बियो जोंनाय नङा, बियो सोमलांगोन होननानै बुंदों। आरो नैबेहाय बुंदों, आरो अखाफोरा गावनि जोंनायखौ होनाय नङा,
अखाफोराबो गावनि जोंनायखौ होनाय नङा होननानै बुंदों। आरो हाथरखिफ्रा नख्रांनिफ्राय गोग्लैगोन, हाथरखिफ्रा नख्रांनिफ्राय गोग्लैगोन आरो नख्रांनि बोलोआ सोमावजागोन, आरो नख्रांनि बोलोफ्रा सोमावजागोन। अब्लाबो मानसिनि बिसा हौवानि हांखोआ नख्राङाव नुजागोन। माने अब्लानो जे मानसिनि बिसा हौवानि फैनाया जागोन, हांखोआ नख्राङाव नुजागोन, माने नख्राङाव नुजासिगोन बिनि फैनाया। आरो पृथिबिनि फोलेरमानिफ्रा गाबख्रावगोन, जे पृथिबियाव मानसिफ्रा नुगोन नालाय, जे अखाफोराबो जे जोंनायखौ होनाय नङाब्ला, आरो बेबायदिनो सानावबो साना जोंनायखौ होनाय नङाब्ला, बे समाव मानसिफ्रा दावराव जागोन, गाबख्रावगोन होननानै बुंदों। माने गोबां बेबायदिनो संसाराव गाबख्राव गाबसि बेबायदि जागोन आरो गाहायखै जों फरायब्ला मोनबावो, आरो मानसिनि बिसा हौवाखौ जोमैनि सायाव बोलो आरो महिमाजों फैनाय नुगोन। जे जिसु ख्रिस्ट'खौ होननानै बुंदों मानसिनि बिसा हौवा होननानै बुंदों, जे बे मानसिनि बिसा हौवाखौ जोमैनि सायाव, जोमैनि रडजों बुहुमाव गोहो बोलो लानानै फैनाय नुगोन। बेखौ जों बयबो नुगोन, रावबो नुवाबालासिनो थानाय नङा, बेखौ जों बयबो नुगोन होननानै जों बाइबेलाव मोननो हायो। जे गिदिर फेंफा सुगोन, आरो आं दहाय होनबाय जे ट्राम्पेट साउन्ड, गिदिर फेंफा, बेबायदिनो फेंफा सुगोन, आरो पृथिबिनि खना फारब्रैयाव गावनि आर्फफोरखौ थोनहरगोन, आरो बिसोरो संसारनि फारसे सिमानिफ्राय गुबुन फारसे सिमा जोबनायसिम गावनि सायख'जानाय रायतफोरखौ ज' खालामगोन। जोङो फरायनायावनो बयबो मिथिखाबाय जे बियो माबायदि फैगोन, आरो बियो मानो फैगोन। बियो फैनाया जाहैबाय जे बियो बिसार खालामगोन, बयखौबो बिसार खालामनानै, बिसाराव सोरगो रायजोआव थांनो हाथावथाव मानसि, बेखौ बियो सेलेक्सन खालामनानै सोरगोआव लांगोन। आरो सोरगोनि थांनो हानाय जायनियाव क्वालिटि गैया, जायो संसाराव थानाय समाव बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ गावनि बासायगिरि होननानै जे फोथायाखै आरो बेखौ नाजावनो हायाखै, बिथांमोनखौ बाइबेलाव बुंनाय बायदिब्ला जे सोरगोआव लांनायनि अपोजिट साइडखै, जायखौ जोङो सरासनस्रायै जे नोरखो होननानै जोङो बुंबाय थायो, बेवहाय दोनगोन। आरो जायखौ जे संसाराव थानाय समाव फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ बासायगिरि होननानै जे बिफाया थिनहरनाय बासायगिरिखौ, जिसु ख्रिस्ट' बे बासायगिरिखौ नाजावनानै फोथायनानै खुलुमनानै दङमोन। दा बे समाव बिसार खालामनायनि उनाव बे मानसिफोरखौ जे सोरगो रायजोआव लांगोन होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो। 1 थेसलनिकिया 4:16 जोङो गाहायखै फरायलांनि। बेहाय बुंदों जाहैबाय, मानोना फोरबोआ गावनो थोननायनि गाबज्रि हरनायजों, गाहाय आर्फफोरनि रावजों आरो इसोरनि फेंफाजों सोरगोनिफ्राय ओंखारगोन, आरो ख्रिस्ट'नियाव थैनायफ्रा सिखांग्रोगोन। बिनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे जोमैफोराव फोरबोखौ बाराव लोगो लानो लांखोजागोन, आरो जोङो लागारबो फोरबोजों लोगोसे थागोन। जे बे जिसु ख्रिस्ट'आ फैयोब्ला, जों बाइबेलाव फरायनानै रोखा मोननो हाबाय, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला फैयो अब्ला बियो जोमैनि रडआव फैगोन। बे फैनाय समाव फेंफा सुनाय जागोन, आरो बेबायदिनो गावनि आर्फफोरखौ खना फारब्रैयाव बियो थिनहरगोन गावनि फोथायारिफोरखौ बुथुमनो। आरो बेबायदिनो हायाव जे जायफोरा बुहुमाव थानाय समाव थैनानै थांग्रोबाय, सोरबाया बेबायदिनो सोरखौबा सावबाय, सोरबा हाखराव फबना दोनबाय, सोरबा दैयाव गोदोनानै थैलांबाय, बिदिनो सोरबा गुबुन गुबुन रोखोमै जाय जेरावखि थैयाथों मानो, जे जायगायाव थैदों बिनिफ्राय गावनि मोदोमखौ लानानै मानसिफ्रा सिखांग्रोगोन होननानै बुंदों। जे गाव गावनि हाखरनिफ्राय, गाव जेराव थैदों बे जायगानिफ्राय गिबियाव बे थैनाय मानसिफ्रा सिखांग्रोगोन। सिखांनानै बिसोरो फोरबोजों बाराव थांगोन, आरो लोगोसे बिसोर सिखांग्रोखांनायनि उनाव जे जों गोथाङै थानायफ्रा, बे समावबो जायफ्रा
जिसु ख्रीष्ट फैनाय समाव गोथाङै दङ, बे जों गोथाङै थानायफ्रा बयबो थैनायफोरजों लोगोसे बाराव बिरखोलांनानै फोरबोजों लोगोसे ज' जाहैगोन। बै गोथां थैनानै थांनायफोरजों सिखांग्रोनायफोरजों गोथाङै थानायफ्राबो बिसोर आगोल थांग्रोगोन आरो जों बिनि उनाव गोथाङै थानायफ्रा ज' जाहैगोन होननानै बुंदों। बे समा जाहैबाय फोरबो जिसु ख्रीष्टनि इसोरनि मानसिफोरनि सायाव बिसार खालामनाय सम। बे समाव रावबो बारग'नाय नङा, बयबो बिसार खालामजाथारनो नांगोन। जोङो बाइबेल सिरि फरायनानै नायबावनि जे नुजाहोनायनि 20 बालाबनि 12 सिरिनिफ्राय जों गाहायखै फरायलांनि। बेवहाय मा बुंदों? आरो आङो गोथैफोर, गेदेरफोर आरो उन्दैफोरखौबो सिंहासननि सिगाङाव गसंनाय नुबाय आरो बिजाबफोरखौ बेखेवबाय आरो गुबुन बिजाब बेखेवबाय, बियो गोथांनि बिजाब। आरो गोथैफ्रा बे बिजाबफोराव लिरजानायफोरजों गाव गावनि हाबाफोर बादि बिसार खालामजाबाय आरो सागोरा गावनियाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय आरो थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआ गावसोरनियाव थानाय गोथैफोरखौ होफिनबाय आरो बिसोरो साफ्रोमबो गावनि हाबाफोर बादि बिसार खालामजाबाय आरो थैनाय आरो गोथैफोरनि रायजोआ अरनि सागोराव गारसोमजाबाय। बेनो खननैनि थैनाय। अरनि सागोरा आरो सोरबा गोथांनि बिजाबाव लिरजानाय मोनजायाखैब्ला बियो अरनि सागोराव गारसोमजाबाय। जों बेयाव जों रोखायै मोननो हाबाय जे बे समाव बिसारनि थाखाय जिसु ख्रीष्टआ फैनाय जागोन आरो जिसु ख्रीष्ट आरो इसोरनि सिगाङाव, इसोरनि मोखाङाव बयबो मानसिफ्रानो इसोरनि सिगाङाव गसंनो नांगोन आरो इसोरा बिसोरखौ बिसार खालामगोन। आरो बेवहाय मोननै बिजाब बेखेवनाय जागोन होननानै बुंदों। मोनसेया जानो हागौ गोथैनि बिजाब आरो मोनसेया गोथांनि बिजाब होननानै बुंनाय जादों। दा बे मोननै बिजाबाव जे गोथांनि बिजाबाव जायफोर बिथांमोनहा मुं लिरजानाय गैया, गोथांनि बिजाबाव जायफोरनि मुङा गैया, बिसोर मानसिफोरा जे अरनि सागोराव गारसोमजागोन होननानै बुंदों। बेनो खननैनि थैनाय होननानै बेखौनो बुंदों। आरो बे खननैनि थैनायानो जाहैबाय अरनि सागोराव गारसोमजानायानो जाहैबाय जे नोरोगाव अरायनि थाखाय सैसो नांबाय थानाय। अरनि सागोराव नोंथाङा गारसोमजाब्लाथ' आरो नोंहा मा आसा दंबावो? जेनिबो आसा गैला। माने अरायनि थाखाय बेवहाय सैसोबाय थानाय, बेनो जाहैबाय नोरोग, बे अरनि सागोर। आरो बेखौनो खननैनि थैनाय होननानैबो बुंनाय जादों। जायफोर बिथांमोना गोथांनि बिजाबाव लिरजानाय मोनगोन, जायफोरनि मुङा गोथांनि बिजाबाव थागोन, बे गोथांनि बिजाबाव मुं लिरजानाय मानसिफ्रा फोरबो जिसुजों लोगोसे बिनि थामथिम खालामनाय जायगा सोरगो रायजोआव बयबो आलो गोजोनै थाहैनो मोनगोन। गुबुन साइडखै जे गोथांनि बिजाबाव लिरजानाय गैयैफ्रा बयबो बे नोरखो रायजोआव अरायनि थाखाय अरगेंनि जायगायाव अरनि सागोराव गारसोमजागोन आरो बेहाय अरायनि थाखाय हाथाय अरखेनाय, गाबनाय, दुखु सैसोनाय जागोन। बेनो जाहैबाय नोरोग। दायो खोथाया जाहैबाय जे गोथांनि बिजाबाव मुं लिरजानांगौब्ला जों मा खालामनो नांगोन? गोथांनि बिजाबाव जोङो बोरै मुं लिरजानो? जोङो गोथांनि बिजाबाव मुं लिरजानांगौआ जों बयनिबो थाखाय, बुहुमनि गासै सुबुंनि माहारिनि थाखाय बयनिबो थाखाय इम्परटेन्ट। जोङो गोथांनि बिजाबाव लिरजानो नांगौब्ला थांनानै थानाय समाव जोङो फोरबो जिसु ख्रीष्टखौ फोथायनो नांगोन। अब्ला जोङो थांनानै थानाय समाव जुदि जोङो फोरबो जिसु ख्रीष्टखौ गावनि बासायगिरि होननानै फोथायनो हाबायब्ला नोंथांनि मुङा गोथांनि बिजाबाव इसोरजों लिरजागोन। बेनिखायनो फोरबो जिसु ख्रीष्टआ गाव थांनानै थानाय समाव गावनि खुगाजोंनो बुंलांदोंमोन। बेखौ जोङो ज'हननि 14 बालाबनि 6 सिरियाव फरायब्ला मोननो हायो। आंनो लामा, नंगौ आरो गोथां, आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया। बे बाथ्राखौ बियो बुंलांदोंमोन। बिफानियाव माने सोरगो रायजोआव। गावजों नङाब्ला, माने फोरबो जिसुखौ फोथायाब्ला, फोरबो जिसु ख्रीष्टजों नङाब्ला रावबो बिफानियाव सौहैया, माने सोरगो रायजोआव सौहैया। बे बाथ्राखौ जिसु ख्रीष्टआ गाव थांनानै थानाय समावनो रोखा बुंलांदोंमोन। नाथाय बिदि बुंसेयावबो मानसिफोरा रावबो फोथाया। जेब्ला नोंथाङा फोथायनो हाया, अब्ला जे जिसु ख्रीष्टनि नैथि फैफिनगोन समाव जे नोंथांनि जायगाया जे खामलावबाय थानाय बे अरनि सागोराव जागोन। बेनो खननैनि थैनाय आरो बे जायगायानो जाहैबाय नोरोग।
दिनैहाय जोङो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिननायनि सोमोन्दै एसे सावरायबाय आरो लोगोसे बेवहाय नैथि फैफिननायाव सोर सोर थांगोन सोर सोर थाङा बिनि सोमोन्दैबो जोङो एसे सावरायबाय। गुवारै सावरायनो हायासैब्लाबो जोङो जिखिनि सावरायबाय बेयावनो जोङो बुजिनो हायो। गोबां क्लियारथारै जोङो सावरायनो गोनां जायोब्ला गोलाव सम नांगोन, बेनिखायनो सुंद' समनि गेजेरजों बेबायदि गुवारै सावरायनो हानाय नङा। जिखिनि सावरायबोबाय बेखिनियाव जोङो एसेब्लाबो बुजिनो हाबाय। दा आं मोनसे जायनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक होदों, बे लिंकआव नोंथांमोना थुनानै नाय जे बेवहाय आङो मोनसे मुभिनि लिंक होनाय जादों। मुभि जे जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैगोना बोरै जागोन आरो बेवहाय माबायदिहाय सोर सोर लांखोजागोन बिनि सोमोन्दै मोनसे मुभि बानायनाय मुभि, बेखौ आङो गाहायाव लिंक होनानै जादों। बे मुभिखौ नोंथांमोना नायथार, अब्ला नोंथांमोना बांसिन दिनैनि बे सावरायनायनिख्रुइ बांसिन बुजिनो हागोन। दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नो लाबाय। दा दोनथ'नायनि सिगां आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथाङा आंनि बे चेनेलखौ दिनैसो नुसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रैनो मोनहैयो आरो नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोनो। आरो बेबायदिनो भिडिअखौ नोंथाङा नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो नोंथाङा शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो बे जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैनायनि सोमोन्दै मिथिनानै मोनो आरो सोरगो रायजोआव सोर सोर थांगोन सोर सोर थाङा बिनि सोमोन्दै बुजिनानै मोननो हायो आरो बयबो बासायजानायखौ मोननो हायो। दिनैनि थाखाय एसेनोसै। खुलुमबाय।